नोंथांखौ I.B.Gospel मिनिस्ट्रियाव दिनै खनसेबाव बरायनानै लाबाय। लोगोसे I.B.Gospel मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दिनै मोजाङैनो दङ। जोङो इसोरनि अननायाव बेबायदिनो मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जोङो प्रभु जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ बाख्नायबाय थानो हाथों। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। जोङो दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों आन्दायनाय फिसाज्ला एबा गोमानाय फिसाज्लानि सोमोन्दै जोङो सावरायनो नागिरदों। दा बेखौ सावरायनायनि सिगाङावनो आं आंनि बिफा इसोर प्रभु जिसु ख्रीष्टखौ गिबियाव हामबाय होनग्रोयो। आथिखालाव जोङो मबाइलफोराव फेसबुक नङाब्ला इउटुबफोर जोङो नायोब्ला बेवहाय निउसफोर जोङो नायोब्ला जों माखासे जोंनि बे संसाराव जानाय जे जाथायफोरनि सोमोन्दै जोङो नुनो मोनो। जेरै बेबायदि निउसफोर जोङो मोननो हायो जे सासे बिफाहा एबा सानै बिमा बिफाहा माब्लाबा गावनि फिसाज्लाया जे गुबुनाव खामानि मावनो होननानै ओंखारलांनाय आरो बे ओंखारलांनाय फिसाया गोबाव बोसोर जाबाय नाथाय न'आव गिदिंनानै फैफिनाखै। बिनि थाखाय बे बिमा बिफाया न'आव थानानै गोबां दुखु खालामबाय थानायफोरखौ जोङो बे निउसफोरनि गेजेरजों नुनो मोनो। बिथांमोना जे इउटुबनि गेजेरजों बेबायदिनो सोरबा इउटुबारफोरनि गेजेरजों बिथांमोना खावलायो जे आंहा बेबायदि फिसाला सासे दंमोन नाथाय आंनि फिसाज्लाया गोबाव बोसोर जाबाय गुबुनाव खामानि मावनो होननानै ओंखारलांदोंमोन नाथाय बियो दिनै खबरबो हरफेरा आरो बेबायदिनो न'आवबो फैफिनाखै। दा बिनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों। जोंनि न'खरा हान्थि गैया, गोजोननाय गैया। आंहा बिमाहाबो गैया, आंहाबो सासे बिनि बिफा जानानै गोजोननाय गैया। दा बियो फैफिनोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगौमोन। जोंनि न'खरा जोबोद गोजोननाय मोनगौमोन। मानोना आंनि फिसाखाय आङो बिखौ जोबोद अनो। बियो जोंनि सासेल' फिसालामोन नाथाय बियो गोबाव सम जाबाय फैयाखै। बियो फैफिनोब्ला हामगौ। जों दासिमबो गोसोखांबाय थायो। जोङो बिखौ अनो मानोना जोंनिनो फिसाज्ला होननानै बेबायदि इउटुबारफोरनि गेजेरजों जाहाथे बे आंनि फिसाज्लाया मिथिहोथों साननानै निउस होयो आरो मिथिहोनाय लाबोयो। जों बेखौ नुयोब्ला जे जों मिथिनो हायो जे बिमा आरो बिफाया गावनि फिसानि सायाव गोबां अननाय दङ। बियो जेसेखि गोरोन्थि मावाथों मानो, जेसेखि माब्लाबा नांलाय खमलायाव जादोंब्लाबो जे गावनि फिसानि सायाव अननाय थानायखाय बियो गावनि फिसाखौ नागिरबाय थायो, गोसोखांबाय थायो। माब्लाबा बिमा बिफाफ्रा गाबोबो मोदैबो हुगारो। मानो जे गावनि फिसाखौ बियो अनो, बिमा बिफाया अनो। बेनिखायनो गावनि फिसाखौ जेरावखि थाङा मानो बियो नागिरो। बेबायदि जोङो इउटुबारफोरनि गेजेरजों जे फोरमायथिनाय, इउटुबनि गेजेरजों फोरमायथिनाय, निउसफोरनि गेजेरजों फोरमायथिनाय बे संसाराव जोङो प्रेजेन्ट अबस्थायाव नुबाय थायो, जायफ्रा ससियेल मिडियाजों जड़ित थाबाय थायो। बेबायदि फिसा गोमाजानाय बिमा बिफाया बिसोर गावसोरसो मिथिगौ जे बिसोरनि गोसो गोरबो सिङाव बेसेबां दुखु दङ आरो बेसेबां गावनि गोसो गोरबो सिंनि मायबा मोनसे अंगआनो जे गोमाना थानाय बायदि बिसोरो मोनबाय थायो। नाथाय बिथांमोना जुदि गोमानाय गावनि फिसाखौ जुदि मोनफिनोब्ला ओरैबायदि गोजोननाय मोनो जे आंनि माबा मोनसे गोमाना थानाय बुस्थुखौ आङो मोनफिनबाय। बिसोरो हयथ' गोजोननायजोंनो हयथ' बेसेबांबा मोदै बेबायदि गलायनोबो हागौ सोरबा बायदिया। बेनिखायनो जे ओरैबायदि गोजोननाय मोनो जे गावनि फिसाज्लायादि गोजान जायगायाव थांनानै जे बेसेबांबा गावनिफ्राय गोजानाव दंमोन बियो नुवाखैमोन नाथाय गोबाव सम जाबायमोन। जुदि बे फिसाज्ला गोमानाया न'आव फैफिनोब्ला ओरैबायदि गोजोननाय मोनगोन जे बियो बुंस'नो हानाय नङा। जिसु ख्रीष्टआबो बेबायदि एखे रोखोमनि मोनसे फिदिंनाय बाथ्रा बुंदों बियो गावनि चेलाफोरनि सिगाङाव जेब्ला गावबो बे संसाराव दङमोन। दा बेखौ जोङो सोलोंनि। बे बाइबेलनि फिदिंनाय बाथ्रायाव सासे बिफाहा सानै फिसाज्ला दङमोन। सानसेखालि बे फिसाज्ला गदाया बुंबाय जे आफा आंनो दा नों आंनि सम्पतिखौ राननानै होदो। नोंनियाव थानाय सम्पतिखौ जे आङो जि मोननांगौ बे बाहागोखौ आंनो राननानै होदो। नाथाय बेबायदि बुंनायाव बिफाया बिनि बाहागोखौ बिनो होनायसै आरो बे गाव मोननाय बाहागोखौ बियो
फाननानै जेसेबां मोनदों बेखौ लानानै बियो गुबुन जायगायाव थांदोंमोन। बेबायदिनो गावनि फाननानै मोननाय रांखौ लानानै गुबुन जायगायाव थांबाय, थांनानै जे बेखौनो जाबाय थानानै उनाव बे राङा जोबबाय। दा जोबनायलाय बियो बबेनिफ्राय मोनजागोन, बबेनिफ्राय मा खालामगोन बेबायदि जाबाय। बियो गाव थांनानै थानो थाखाय, जानो थाखाय बियो राहा गैयि जानायसै। ओमफ्राय जि जायगायाव बियो थांदोंमोन बे जायगायाव बियो न'खरसेनाव सासे मानसिखौ लोगो हमबाय। जे न'खरसेनि जे मानसिखौ लोगो हमनानै बुंबाय जे आङो बेबायदि जे आंहा उपाय गैला, आङो ओरैनिफ्राय फैदोंमोन, दा अननानै नोंथाङा आंखौ नोंथांनि माबा मोनसे खामानियाव आंखौ लाखिदो होननानै बुंनायसै। उनाव जे बे मानसिखौ बुंबाय जे नोङो आंनि अमा गुमनांगोन, आरो जि अमा गुमो आरो जियाव अमानि दोनग्रा गन्द्रा दङ बे जायगायावनो नोङो थानांगोन होननानै बुंनायसै। आरो अब्लाबो बे मालिकआ बेनो जानो थाखाय जेबो जगार खालामना होनाय जायासै। जास्ट बियो अमाया जेखौ जादों, अमानो जे आदारखौ होनाय जादों बे अमानि आदारखौनो बियो जानानै गावनि उदैखौ सुफुंनायसै। आरो बेबायदिनो गोब्राब खस्थ' दुखु सैसो नांनायसै। बियो गोबां दुखु खस्थ' जारला बियो सैसो नांनायसै। बियो गावनि थांना थानायनि थाखायनो बियो जानोनो जेबो मोनासै, रावबो बिनो होनाय जायासै गुबुन जायगायाव। नाथाय बे समाव बियो गावनि बिफानि न'खरखौ गोसोखांदोंमोन जे आंनि आफानि न'आव बेबायदि एसेबां मोजां सुबिदाफोर दङ, एसेबां मोजां जानाय लोंनायजों बुंफबनाय दङ, एसेबां मोजां बेबायदिनो धोन सम्पतिफोरजों बुंफबनाय आंनि आफानि न'आ। आरो आंनि आफानि न'आव ओरैबायदि आग्लाय बिग्लाय जे गोबां दाहोना रुवाथि बेबायदिनो गोबां मावग्राफोर दङ, नाथाय आंनि आफानि न'आव आङो बेबायदिनो ओरैनो मोनजानायमोन आरो आग्लाय बिग्लाय आङो मोनजानायमोन। बेबायदि साननानै बियो गोसोखांबाय थानायसै आरो बियो गावनि बिफानि न'आव थांफिननो गोसो जानायसै। बियो सानदोंमोन जे आंनि सम्पतिखौ आङो फाननानै फैखाबाय, आफाया आंखौ लाखिखानाय नंला। बेनिखायनो आफाया आंखौ लाखियाब्लाबो जे आं बिनि न'आव सासे मावग्रा जानानैब्लाबो, सासे दाहोना जानानैब्लाबो थाहैफिननोसै, जाहाथे आङो आंनि उदैखौल' सुफुंफिननो हाथोंसै आरो बे न'खराव आङो थाहैफिननो मोनथोंसै साननानै बियो न'आव थांफिननो थाखाय थांखि खालामनायसै। बियो न'आव थांफिननायसै। दा बे समाव जे बिनि बिफाया सानदोंमोन जे आंनि फिसाज्लाया बबेयाव थांखो, बबेयाव माखो। बियो बे गोमानाय फिसाज्लानि बिफा जानानै जोबोद दुखु लानानै दंबाय थायोमोन। जे फिसाज्लाया सानदों फारसेखै आफाया आंखौ नाजावखानाय नंला, अब्लाबो आङो दाहोना जानानैब्लाबो मावग्रा जानानैब्लाबो बिनियाव आङो थांना थाहैनोसै। खिन्थु गुबुन फारसेखै सानदों बिफाया जे आंनि सासे फिसाज्ला गदाया बबेयाव थांखो, जे बियो आंनि फिसाखाय आङो बेखौ जोबोद अनो। बिनिखायनो बे आन्दायनाय फिसाखौ बियो गोसोखांबाय थादोंमोन, गोमानाय फिसाखौ बियो गोसोखांबाय थादोंमोन। जानो हागौ माब्लाबा गावनि न'निफ्राय ओंखारबोनानै लामाखै नाहरबाय थादोंमोन जानो हागौ, जे माब्ला आंनि फिसाया फैफिनगोन होननानै। नाथाय बेबायदि नाहरबाय थानायावनो जे बे फिसाज्लायाबो बेवहाय गावनि न'खै थांदोंमोन आरो थांनायाव ग्रोब बिफाया नुहुरदों बे फिसाज्लाखौ। बेबायदिनो नुहुरनानै बै फैबाय थानाया आंनि फिसाज्लासो खोमा माथो बिलाइ होननानै बियो सानबाय। आरो थारैनो बे फिसाज्लाया फैबाय थानाया नंमारगौमोन। बेबायदिनो बे फिसाज्लाखौ नुहुरनानै बियो न'आव लानानै थांदों। आरो फिसाज्लायाबो बुंदों जे आफा, आङो गोबां गिदिर गोरोन्थि आङो मावबाय, नोङो अननानै आंखौ क्षमा खालामदो। जे आङो बेबायदि सम्पतिफोरखौ आंनि बाहागखौ लानानै फाननानै गुबुन जायगायाव थांबाय। नोङो अननानै नोङो आंखौ फिसाज्ला महरै सानाब्लाबो नोङो आंखौ नोंनि न'खरनि मावग्रा एबा दाहोनाफोर बायदि साननानैब्लाबो नोङो लादो, आं नोंनि न'आवनो मावनानै जानानै थानोसै होननानै बिफाखौ बे आन्दायनाय फिसाज्लाया फैफिननानै खावलायदोंमोन। नाथाय जे बेबायदि बुंनायाव बिफानि गोसो सिङाव जे अखान्थि मोनदों आरो बियो बुंदों जे नोङो आंनि फिसा होननानै बियो बुंदों जे नोंनो आंनि फिसा, आं नोंखौ बोरैहाय बेबायदि खालामनो हानो, बियो सानदों बिफाया। बेनि उनाव जे गावनि दाहोनाफोरखौ बे बिफाया बुंदोंमोन जे
आमखामोन जे आंनि गोमानाय फिसाज्लाया आन्दायनाय फिसाज्लाया फैफिनबाय, नोंसोरो बिनि थाखाय गाननाय जिफोर होफैदो, बिनि थाखाय सेन्देल होफैदो, जे बेहा सेन्देलाबो गैलामोन, गाननाय जिफ्राबो जिजोब्बायमोन, गोबाव सम जानायखाय बियो बायनानै लानो हायाखैमोन, बेबायदिनो बिनि गाननायफ्रा लेथ्रा जाजोबबायमोन, अबस्थाया एकदम मोजां नङामोन, बेबायदि जाबायमोन। बेनिखायनो बिखौ नोंसोरो फोसाबदो आरो बेबायदिनो गाननाय जोमनायफोरखौ बिनो होफैदो, सेन्देलफोरखौ बिनो होफैदो, आरो थांनानै नोंसोरो बै मासे मोसौखौ सिथारहैदो। जोङो आन्दायनाय फिसाज्लाया फैफिननायनि थाखाय, जों गोमानाय फिसाज्लाखौ आङो मोनफिननायनि थाखाय आङो जोबोद गोसोआव रंजादों, बेनिखायनो जोङो जयैनो रंजानानै मोनसे पार्टि खालामनि, जोङो मोनसे खाना जानि होननानै बिफाया बुंदोंमोन। बेबायदिनो बिफानि बुंनाय बायदिनो बेखौ गाननाय जोमनाय होफैबाय, सेन्देलफोर होफैबाय, बेबायदिनो होफैनानै बिसोरो न'आव बे गोमानाय फिसाज्लाखौ मोनफिननायनि थाखाय जोबोद मोसादों, जोबोद रंजादों, बेबायदिनो जानाय लोंनाय जादों, बेबायदिनो मोनसे पार्टि खालामदों। जों बिनिफ्राय मिथिनो हायो जे गोमानाय सासे फिसाज्लाखौ मोनफिनोब्ला, गोमानाय मानसिखौ मोनफिनोब्ला, गावनि फिसाला गोमानायफोरखौ मोनफिनोब्ला बिमा आरो बिफाया जोबोद खुसि जायो, रंजायो। बेबायदिनो सोरनिबा गोसोआव जे मोसायाब्लाबो बेबायदिनो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनो आरो बेबायदिनो रंजानाय मोनो। बेनिखायनो बे बाइबेलाव जे फिदिंनाय बाथ्रानि बिफायाबो, बे न'खराबो रंजानायजोंनो पार्टि जादों। बाइबेला बुंदों, लुकासनि 15:24 सिरियाव बेबायदि बुंदों जे मानोना बे फिसाज्लाया थैबायमोन, नाथाय जोङो बिखौ मोनफिनबाय आरो बिसोरो रंजानो हमदों आरो बिसोरो रंजानो हमदों, बेबायदि बुंदों जे बे फिसाज्लाया थैबायमोन होननानै बुंदों, नाथाय बे फिसाज्लाखौ जोङो मोनफिनबाय, बेनिखायनो बिसोरो रंजानो हमदों जे थैनाय मानसिखौ जे मोनफिनबाय। लोगोफोर, जे थैनाय मानसिखौ जुदि मोनफिनोब्ला बेसेबां रंजानाय दङ। बियो गुबुन जायगायाव गावनि सम्पतिखौ फाननानै थांखाबायमोन, बे थैनायनि समान जाबायमोन, बि आरो फैफिननाय नंला होननानै बिमा बिफायाबो सानदोंमोन। नाथाय बिमा बिफाया थारैनो बे थैनाय मानसिखौ एबा गोमानाय मानसिखौ मोनफिनबाय। बे गोमानाय मानसिखौ मोनफिननाय एबा थैनाय मानसिखौ मोनफिननायाव बिफाया बेसेबांबा रंजादों आरो रंजानानै पार्टि जादों आरो बेबायदिनो मोसादों आरो बेबायदिनो बे न'खरा शान्ति गोजोननाय जाफिनदों। नाथाय गुबुन फारसेखै बे समाव सासे फिसाज्लाया, जे गिबि फिसाज्लाया फोथाराव खामानि मावगासिनो दंमोन दुब्लियाव। बे फोथाराव खामानि मावबाय थानाय फिसाज्लाया बे समाव ग्रोब मोनफैदों आरो लामानिफ्राय बियो नुदों जोंनि न'खराव मानि दावराव दावसि, जोंनि न'खराव मानि बेबायदि दामनाय देनाय सोलिबाय थादों। बेयो सोमोनांदों, बेनिफ्राय सोंदों जे जोंनि न'खराव मानि बेबायदि नुथाय आङो नुफैखो, बेफोरखौ बियो सोंदों। आरो सोंनायाव बिफाया बुंदों जे नोंनि फंबाया फैफिनबाय, बेनिखायनो जोङो बे नोंनि फंबाय फैफिननायनि थाखाय जोङो रंजादों, जोङो पार्टि जादों, बेबायदि बुंदों। बेनिफ्राय बे गिबि फिसाज्लाया बुंबाय जे आंनि बिसिगिफोरजों रंजाफाथों होननानै नोङो आंनो बोरमा बिसा मासेखौबो सिथारनानै होफेराखै, नाथाय नोङो नोंनि बे जाख्रुबग्रा नोंनि सम्पतिखौबो फाननानै गावनि बाहागोखौ लाना थांनाय बे मानसिया फैफिननायाव दिनै नोङो बिनि थाखाय जे मोसौ फिसा मासे फुथारलायनानै नोङो बिनि थाखाय रंजादों, नाथाय आंनि थाखायबा नोङो आंनि बिसिगिफोरजों रंजाफाथों होननानै आंनो बोरमा मासेखौनो होफेरा होननानै बे बिफाखौ बुंदों। अब्ला बे फिसालानि सिगाङाव बिफाया बुंफिनदों, अ बिसा, नोङो लागारबो आंजों लोगोसे होननानै। आरो गाहायाव बुंदों 32आव 15नि 32आव बुंदों, नाथाय जोङो बाज्ल'नो आरो रंजानो नांगौ, मानोना नोंनि बे फंबाया थैबायमोन, दा बियो थांखांफिनबाय आरो बियो गोमाबायमोन, दा बिखौ मोनफिनबाय। आंनि लोगो नोंथांमोन,
बियो मोनसे जिसु ख्रीष्टआ गावनि चेलाफोरनि सिगाङाव बुंनाय खिन्थानाय मोनसे फिदिंनाय बाथ्रासोमोन। बेबायदिनो जे जोङो इसोर आरो मानसिया दिनै बेसेबांबा गोजान जाबाय जे आदम आरो हवाखौ इसोरानो गावनि आखाइजों हानि हाद्रिखौ लानानै बानायनायमोन आरो बेबायदिनो जोङो इसोरनि बिसामोन। नाथाय दिनै आदम आरो हवानि पाप मावनायाव जोङो इसोर आरो मानसिजों बेसेबांबा रोमै गोजान जाबाय। जों बेसेबांबा रोमै जोङो गोजान जाबाय। नाथाय जेब्ला आदम आरो हवाखौ इसोरा सोरजिदोंमोन, इसोरनि एडेन बागानाव आदम आरो हवाया थानायमोन। जोंनि आजौ आजै आदम आरो हवाया इसोरनि बागानाव इसोरजोंनो लोगोसे थानायमोन। नाथाय आदम आरो हवाया पाप मावनाय लोगो लोगो इसोरनिफ्राय दिनै मानसिया बेसेबांबा गोजान जादों। आरो बेबायदिनो जे आदम हवानि फिसा आरो बेबायदिनो आदम हवानि फिसानि फिसा बेबायदिनो जेनेरेसन टु जेनेरेसन बाय जेनेरेसन बेसेबांबा इसोरनिफ्राय गोजान जाबोबाय। माने जोंनि रियेल बिफानि, जों मानसिनि रियेल बिफानि जोङो बेसेबांबा गोजान जाबोबाय। फैनानै दिनैनि अबस्थायाव मानसिया इसोरखौनो मिथिला। इसोर दंना गैया बेखौबो मिथिला। इसोरा सोर बेखौबो मिथिला। बेनिखायनो मानोना बिनि जाहोना जाहैबाय आदम आरो हवानिफ्राय बेसेबांबा फिरि गोजान जाबोबाय। गोजान जानायनि थाखाय जोङो नुफेरिखाय इसोरा दंना गैला बेखौबो मिथिला आरो बबेयाव दङ आरो माबायदि जोङो बेखौबो मिथिला। बेनिखायनो जे बे एखे रोखोम जे फिदिंनाय बाथ्रा बायदिनो दिनैबो जोंखौ बिफा इसोरा, जोंखौ दाग्रा बिफा इसोरा अराय सम जोंखौ लिंबाय थायो, हांख्रायबाय थायो जे आंनि गोमानाय फिसाया, आंनि गोमानाय फिसाफ्रा, आंनि आखाइजोंनो बानायनाय आंनि गोमानाय मानसिफ्रा आंनियाव माब्ला फैफिनगोन। बियो दुखुजों नेबाय थायो। बियो जोंखौ दुखुजों बियो अराय सम नेबाय थायो। जेब्ला जोङो बिनियाव थांफिनो, जेब्ला जोङो मानसिया बिनियाव थांफिनो, अब्ला बियो जोंनि थाखाय बेसेबां रंजागोन। बियो बिनि गोसोआव जे जोंनि आफा इसोरा, बासायगिरि आफा इसोरा, बिफा इसोरा, जोंखौ दाग्रा बिफा इसोरा, जोङो जुदि बिनियाव थांफिनोब्ला बियो बेसेबां गोजोननाय मोनगोन, बेसेबां खुसि मोनगोन। जेरै फिदिंनाय बाथ्रायाव सासे बिफाया गावनि गोमानाय फिसाखौ मोनफिननायाव बेसेबां पार्टि बेबायदि रंजानाय बेबायदि खालामदोंमोन, बेबायदिनो जोङो दिनै गोमानानै दङ। जों इसोरनिफ्राय बेसेबांबा गोजानाव जानानै दङ। नाथाय बेबायदिनो जोङो बे फिसाज्लाया जेरै आन्दायदोंमोन, बेबायदिनो बियो बिफाखौ गोसोखांदोंमोन। जोंबो दिनै बेबायदिनो गोसोखांफिननानै बे बिफानियाव थाङोब्ला बे बिफाया जोंनि थाखाय बेसेबां गोजोननाय मोनगोन, जिहेथु जोङो बिनियाव थांफिननायखाय। इसोरा जोंनि रियेल बिफामोन। नाथाय जोङो दिनै इसोरनिफ्राय गोजानाव थानानै आन्दायनाय बिसाला बायदि, जोङो आन्दायनाय बिसाफोर बायदि जोङो बे संसाराव जानानै दङ। जोङो गोदाव सोराव बिसाफोरबायदि जोङो जानानै बे संसाराव दङ। जेरै आन्दायनाय बिसाज्लाया बे फिदिंनाय बाथ्रायाव गोदाव सोराव जाहैदोंमोन। जोंबो दिनै जोंनि रियेल बिफानिफ्राय गोजानाव थानानै जोङो आन्दायनाय बिसाला, आन्दायनाय बिसाफोरबायदि जानानै बे संसाराव दंफैयो। दा बिनिखायनो इसोरा जोंखौ हांख्रायदों जे जोङो जोंनि रियेल बिफानियाव जोङो थांफिननो नांगौ आरो जोङो बिनियाव मोनहैफिननो नांगौ। बिनियाव जोङो मोनहैफिनोब्ला जोंनि रियेल बिफाया ओरैबायदि गोजोननाय मोनगोन, रंजानाय मोनगोन। मानोना जोङो दिनै रियेल बिफानियाव जोङो मोनहैफिनाब्ला गुबुन फारसेखै जोंहा मोनसे जायगा दं। जाय जायगाया जाहैबाय, बेखौ जोङो सरासनस्रायै नोरक होननानै जोङो बुंबाय थायो। बे जायगायाव जोङो मोनहैगोन जुदि जोङो जोंनि थाबोनाय बिफाखौ जोङो मोनहैफिनोब्ला जोङो बेनिफ्राय खारग'नायनि राहा लामाखौ जोङो मोनफिनगोन। दानिया जोङो जोंनि गारबोनाय बिफाखौ जोङो बोरै मोनहैफिनगोन? जोङो बेसेबांबा गोजान जाबोनायखाय जोङो मिथिला जे बे बिफानियाव थांफिननाय लामाया बोरैहाय, जोङो बेखौ जों मिथिला। जोङो बे आफा इसोरनिफ्राय, बिफा इसोरनिफ्राय, जोंनि रियेल बिफानिफ्राय जोङो बेसेबांबा गोजान जाबोबाय आरो जों बे समाव सिनायनो रोंला। जों मिथिला जे बे बिफाखौ जोङो बोरै मोनहैफिनगोन। दा बिनि लामाया जाहैबाय जे बाइबेलाव बुंनाय बायदि जिसु ख्रीष्टआ।
जे जायहा जिसु ख्रिस्टखौ बियो फोथायगोन बियो आरो बिफानियाव थांनाय बे लामाखौ मोनफिनगोन। जोङो बेखौ बाइबेलाव मोननो हायो। बिनिखायनो बुंदों जहनाव 14:6 बुंदों, आंनो लामा नंगौ आरो गोथां, आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया होननानै बेबायदि रोखायै बुंदों। अब्ला जोङो मिथिबाय जे जिसु ख्रिस्टआ जे बे बाथ्राखौ बुंदोंमोन गावनि चेलाफोरनि सिगाङाव जे आंनो लामा नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया होननानै बुंदोंमोन। जे थारैनो जोङो बे जोंनि बिफा इसोरनियाव सौहैनाय लामाखौ जोङो जिसु ख्रिस्टनि गेजेरजों मोननो हायो। जोङो बेखौ बाइबेलनि बे लिरनाय स्क्रिपचार शास्त्रनि गेजेरजों जों रोखायै मोनबाय, जोङो रोखायै मिथिबाय। दा जोङो आन्दायनाय फिसाफ्रा बे संसारनिफ्राय बिफानियाव सौहैनांगौब्ला जोङो जिसु ख्रिस्टखौ लोगो हमनो नांगोन। अब्ला जोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायनो नांगोन जे बेनो जे सोरगोआव थांनायनि लामा, बिफानियाव थांनायनि लामा होननानै जोङो फोथायनो नांगोन। अब्ला नोंथाङा जुदि बेबायदि फोथायनो हाबायब्ला नोंथाङा थारैनो जे जोंनि थार बिफा, रियेल बिफानियाव जोङो सौहैनायनि राहा लामाखौ जोङो मोनफिनबाय होननानै जोङो बुंनो हायो। मानोना स्क्रिपचारा जोंनो रोखायै फोरमायो। लुकासनि 15:10 सिरिनिफ्रायनो 32 सिरिसिम फरायब्लाथाय जोङो रोखायै मोननो हायो। बे आन्दायनाय फिसाज्लानि सोमोन्दै जोङो नोंथांमोनखौ आं खावलायो, नोंथांमोनाबो फरायनानै नाय, अब्ला रोखायै मोननो हागोन। नाथाय नैखिजाय उनाव बुंदों जे नाथाय जोङो बाज्ल'नो आरो रंजानो नांगौ, मानोना नोंनि बे फंबाया थैबायमोन। बे मोनसे जोंनि थाखाय गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा जे बे फंबाया थैबायमोन होननानै बुंदों। नोंनि फंबाया थैबायमोन होननानै बुंदों बिदाखौ। नाथाय बेवहाय मोनसे गोथौ खोथा हाबनानै दङ जे जोंबो थैनायनि समान जानानै दङ। दिनै जोङो थैनायनि समान जानानै दङ। जेरै फिदिंनाय बाथ्रायाव फिसाज्ला सासेखौ बुंदों जे बियो थैबायमोन, नोंनि फंबाया थैबायमोन होननानै बुंदों, बेबायदिनो जोंबो दिनै थैनायनि समान जानानै दङ। माबोरैहाय? जे जोङो मानसि हिसाबैसो थैयाखै, नाथाय जोंनि सोल एन्ड स्पिरिटआ, जोंनि आत्माया अलरेडि थैखानानै दङ। मानो? जे बे आत्माखौ इसोरा गावनि खुगानिफ्राय हां सुनानै जोंनि देहायाव होदोंमोन आरो जोङो गोथां जादोंमोन। नाथाय बे सोल एन्ड स्पिरिट एबा आत्माया थैनाय जानानै दं जोंहा। आरो बे माबोरै थैनाय जानानै दङ? जे बाइबेलाव बुंदों जे पापनि फिथाइया थैनाय। जे आदम आरो हबाया जे पाप मावदोंमोन, जोंनि आजौ आजै आदम हबाया मा पाप मावदोंमोन? जे नैबे फांसेनि बिफांनि फिथाइखौ नोंसोरो जानो नाङा होननाय लोगो लोगो, इसोरनि बाथ्राखौ नेवसिनाय लोगो लोगो, इसोरनि बाथ्रा हुकुमखौ बारसिनाय लोगो लोगो बिसोरो पाप मावनाय जादों। बेबायदिनो बे पापआनो जोंखौ दिनै नोरक फारसे लांगासिनो दङ। जोंनि देहाखौ नङा, जोंनि सोल एन्ड स्पिरिट एबा आत्माखौ नोरक फारसे लांगासिनो दङ। नोरकआव नोंथाङा थांदोंब्ला नोंथाङा थैबाय, आरो नोंथाङा आरो आङो जुदि नोरकआव आवगायलांदोंब्ला, जोंनि बे सोल एन्ड स्पिरिटआ नोरक फारसे आवगायलांदोंब्ला बेयो थैनायनि समान जाखानानै दङ। बेनिखायनो जोङो दिनै बै आन्दायनाय फिसा बायदि थैबायमोन होननाय बायदिनो जोंबो दिनै थैनायनि समान जानानै दङ। बेनिखायनो बे थैनायखौ, जोंनि सोल एन्ड स्पिरिट बे थैनायनि समान जानायखौ जोङो गोथाङै लाखिफिननो थाखाय जोङो इसोरनियाव जोङो थांफिननो नांगोन। जोङो बे बिफा इसोरनियाव जोङो थांफिननो नांगोन। जुदि बे बिफा इसोरनियाव थांफिननो नांगौब्ला नोंथांनो जिसु ख्रिस्टखौ नांथारगोन, आरो नोंथांनो बे जिसु ख्रिस्टखौ नांथारगोन। आरो बे जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंसो नोंथाङा बे आन्दायनाय फिसाज्लाया जेरै बिफानियाव थांफिननो हादों, बे जिसु ख्रिस्टनि गेजेरजों नोंथाङा बे नोंथांनि रियेल बिफानियाव सौहैनो हागोन, आरो आङो रियेल बिफानियाव सौहैनो हागोन। जुदि नोंथां आरो आङो रियेल बिफानियाव सौहैनो हायोब्ला नोंथांनि बे थैनो गोनां सोल एन्ड स्पिरिटआ गोथाङै थाफिनगोन। मानोना बे सोल एन्ड स्पिरिटआ जोंनो इसोरानो होनाय। आंनि लोगो नोंथांमोन, आङो दिनै गोबाव सम नोंथांमोननि सिगाङाव बिबुंथि लाखिनो सानाखै। आङो दिनै बेखिनि सम नोंथांमोननो बिबुंथि होनायनि गेजेरजों आन्दायनाय फिसाज्ला बिनि सोमोन्दै फोरमायबाय। लोगोसे बियो फिदिंनाय बाथ्रामोन, आरो बिनि गेजेरजों जे इसोरा नैखौसो बुंनो थांदों जे जोंनि रियेल बिफाया इसोरा, आरो जोङो इसोरनि रियेल बिसाफोर
दा जोंबो आन्दायनानै दङ आरो जोङो आन्दायनानै थानायखाय जोङो बिफानियाव सौहैनो नांफिनगौ। दा बेखौसो फिदिंनानै जोंनो लागै फोरमायदों। आंनि लोगो नोंथांमोन, आं दिनै बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनानै दोनथ'नो नागिरबाय। दा नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथाङा लाइक खालामनानै हो आरो गुबुननोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनाबो बे बाथ्राखौ मिथिनानै मोनो आरो बासायजानायखौ बिथांमोनाबो मिथिनो हायो आरो जाहाथे जोंनि गारबोनाय बिफाखौ, गोजान जाबोनाय बिफाखौ जों बयबो मिथिनो मोनो आरो जों गावखौनो गाव बे जोंनि रियेल बिफानिफ्राय आन्दायनानै दङ होननानै जाहाथे जों बयबो मिथिनानै मोननाय बायदि। आरो आंनि चेनेलखौ नोंथाङा दिनैसिम नुसनदोंब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला, बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो नोंथाङा बयनिबो सिगांसिन नायनो मोननाय बायदि। इसोरा रोजा रोजा बोर होफ्लायथोंसै। आं बेखिनियावनो दोनथ'बाय। प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै आमेन। खुलुमबाय।